बे समाव मोनसे ब्रेकिं निउज। भारतनि धोनिसिन सुबुं मुकेश आम्बानीखौ गालांनानै फिन सासे सुबुङा भारतनि धोनिसिन सुबुं जानो हाबावदों। गौतम आडानिया भारतनि धोनिसिन सुबुं महरै सेथि फारिलाइयाव गाखोबाय। भारत हादरनि गासैनिख्रुइबो माहाजोनसिन सुबुंनि फारिलाइ फोसावदों आरो बे फारिलाइयाव गौतम आडानि मुंनि सासे गेदेर फालांगिरिया सेथि थाखोआव गाखोनायखौ नुनो मोन्दों। बेनि सिगां रिलायन्स कम्पानिनि बिगुमा मुकेश आम्बानीआ भारतनिनो गासैनिख्रुइबो माहाजोनसिन सुबुंमोन। नाथाय दिनै गौतम आडानिया मुकेश आम्बानीखौ गालांनानै भारतनि बयनिख्रुइबो माहाजोनसिन सुबुं महरै सिनायथि मोनबाय। गौतम आडानिनि सम्पथिया गासै 2 गुन बारायनो हमबाय आरो बिथांनि धोना गासै 150 आरब डलाराव गाखोबाय। बेबादिनो मुकेश आम्बानीखौ गालांनानै हादरनिनो माहाजोनसिन सुबुं जानो हाबाय। गौतम आडानिया सासे गेदेर फालांगिरि, आडानि ग्रुपनि मासिगिरि। बिहा गोबां रोखोमनि गेदेर कम्पानिफोरबो दङ। बेनिफ्रायबो रां आरजिनानै गौतम आडानिया भारतनि सासे बयनिख्रुइबो धोनिसिन सुबुं महरै गनाय जाबाय। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय MB रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान OCA मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गावनि मबाइल ग्लास बायनायखौ MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। MB रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि MB रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।